जोङो आसा खालामदों मिरु आफाद हिसाबै जे खोला कामरुप खौसेथि बर' सुबुं आफादा गोदान आफादा खोब गोख्रों मावथि बिथांमोनहा लाबोथों आरो मोनथों। दा बिथांमोननि जोहै जों खौसेथि बर' सुबुं आफादनि खोला कामरुप जिल्लायाव गोख्रोङै खामानि मावनो हागोन जों बेखौ मिजिंथियो। दिनै बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ जों फोरमायबावनो नागिरदों। जिहेतु फैगौ 2023 मायथाइनि जानुवारिनि 5, 6 आरो 7 बे सानथामनि हाबाफारिजों खौसेथि बर' सुबुं आफाद मिरुनि जोंहा बोसोरारि जथुम्माया जानो थांगासिनो दङ। बे जथुम्माखौ जोङो गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र बेयाव जोङो खुंगोन। इतिमध्ये बे मेलाव फैगोन आलासिफोरखौ जोङो हांख्रायदों। बे 5 अक्ट'खालि जोंहा थान्दै मेल जि फार्स्ट जिरायनाय बे थान्दै मेल जिरायनायाव जर'खा आलासि हिसाबै जोङो आसामनि इउनियन मिनिस्टार मानगोनां रामदास आठवाले बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बिथाङा फैनायनि बाथ्राखौ जोंनो होदों। बिनि अनगायै 6 अक्ट'खालि बर'नि गासिबो माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, बर'नि धोरोम आफादफोर बिथांमोनखौ गासिबखौबो हांख्रायदों जोङो नैबे मेलाव बाहागो लानो थाखाय। बिनि अनगायै 7 अक्ट'खालि जि जोंहा गेवलां मेल दङ, बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इतिमध्ये जोंनो कनसेन्ट होदों बे मेलाव थांगोनखौ। दा बेजों लोगोसे आसामनि गोबां मन्थ्रिफोर जेरै इउ.जि. ब्रह्म बिथां जोंनि बर'नि सासेल' मन्थ्रि दा दिनैनि आसाम सरकाराव बिथाङाबो जोंनि मेलाव फैनायनि थाखाय कनसेन्ट होदों। इतिमध्ये जों लेंदों। आसाम सरकारनि मानगोनां आसामनि आयेन आफादनि स्पिकार बिस्वजित दैमारि बिथांजोंबो जोङो रायलायबाय। थ' बिथाङाबो जोंनि मेलाव बाहागो लानायनि बाथ्राखौ होदों। जोङो सानदों देग्लाय जि 5, 6 आरो 7 जानुवारि 2023आव जोंनि जथुम्मा जागोन। बे जथुम्मायाव जोङो गोबां आयदाफोरखौ रायलायनानै बर'नि गोबां गोरों गोरा बिथांमोननिफ्राय जोङो माखासे सुबुरुन लानानै बर'नि गासिबो दोलो माहारियारि आफाद बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेरजों थि मोनसे डिसिसन लानानै खौसेथि बर' सुबुं आफादा भबिष्यतनि दिनाव जोङो बर'नि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय जोङो थांखि लानो हागोन। बे गासैबो जोंनि एजेन्डा बे एजेन्डाखौ मावफुंनायाव जाहाथे मदद होयो गासैबो रायजो राजाफोरखौ जोङो हांख्रायदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। 5, 6 आरो 7 बै सानथामनि जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जि हाबाफारि मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोङो बर' गासैबो रायजो राजाखौ जोङो नोंथांमोननि चेनेलनि जुगेदि हांख्रायदों बिथांमोनहा जाहाथे लोब्बा लोबै जोंनि हाबाफारिफ्राव बाहागो लायो।